O channel je topic rono tei kok sajaka amono kaisa senjaknai mani eba educational purpose nei wansogina di invest khaina sekang sinai longnai borokni eba kebo financial advisor bai kok salai eba bujui invest khaidi hamba মিউচুয়াল ফান্ড তৈ তাবসা জরা गोबां मां भिडिअ खालाया जरा आनि चैनल नाय तनाय रक नर साइमानना मिउचुअल फान्ड नि गोबां मा स्किम न तै नै नरबय आं कक सलाया तो कायसे सिरिज हाके आं मिउचुअल फान्ड न तै गोबां मा स्किम न तै कक साका तो तिनि बहाय न हाय तै कायसे मिउचुअल फान्ड स्किम न तै नरबय तिनि कक सलायनाय आ स्किम नि बुम हंगांके लिक्विड फान्ड तो लामसगन न आनि यूट्यूब चैनल रां पैसाओ ओ चैनल आं मिउचुअल फान्ड शेयर मार्केट तै इनभेस्टमेन्ट न तै नै गोबां मा भिडिअ खालायबो नरक महै टपिक्स रनो नायनानै मुचुंखबा याखबा इंटरेस्ट दंखबा आनि चैनल फायदि सब्सक्राइब खादि ताइ भिडिअ नायमान यागलो चाजाखबा लाइक ता शेयर खादि तो फायदिंगो जों तिनि सालायनाय लिक्विड फान्ड तामनो होनो अरन रनो पुलाव आं साइरवानो मिउचुअल फान्ड नि स्किम बिसिं जेसक मिउचुअल फान्ड स्किम तंगो आबनि बिसिं लिक्विड फान्ड खा जतन सलाय रिस्की कम जों अमनसे सगां भिडिअ डेट फान्ड तै साका डेट फान्ड बाय लिक्विड फान्ड रिस्क न तै सालाके आंके प्राय सेम न तो फानो मिउचुअल फान्ड स्किम बिसिं लिक्विड फान्ड न जतन सलाय रिस्की कम नै जों सायमान ताको आबन लगे लगे नरनो अकक सानमु संगो लिक्विड फान्ड से सगां गोबां मा मिउचुअल फान्ड स्किम नि भिडिअ क्लाइमाव आं नरनो साका जेसा मिउचुअल फान्ड फांथों एक बोसोरनि बिसिङाव रां उज्जवल खाके हांके बा रां न ति साका हांके बा रां नंना हाका हांके कम्पानि न एक्जिट लट मारबो कोन जागा 1% कोन जागा 2% आबन लगे लगे नों टैक्स मारो ताको हनके एक बोसोरनिल' नों रां रिडिम खाके हांके बा रां उज्जवल खाके हांके उ जे एक्जिट लट आसरना नांगिया याखबा टैक्स बो नों रना नांगिया अब टैक्स रनानै आलादा आलादा सिस्टेम दङ बा आलादा आलादा रुल्स दङ आबो जों सायफायखा थांनाय भिडिअ रगो नरक आ भिडिअ रंग नायखा हांकेबा गाहामके बुजि मानो आं तलाव कने कथाम भिडिअ नि लिंक रिरवान ताको तो लिक्विड फान्ड तै कक सानन सगां पुइलान जों अबन सायमान नांगो अ फान्ड बो माहाय अ फान्ड इनभेस्ट खाके सदा जानो अ फान्ड ता फेसिलिटी दं तामो बा हामिया दं अ फान्ड अमनो तै कायसे कनि सोंमुंनि कक आसै मानो तो मनो जों तिनि सुक्रुबै क्लियर खाय सायनाय ताको हनखाय ताबुकसा जरा याखबा थांनाय भिडिअ रगो मिउचुअल फान्ड स्किम न तै आं साब्रम अकक साबो जे इक्विटी फान्ड रगो नों लं टार्म नि बागै माने गोबां मा जरनो बागै रां दायमा खांके निनि लाभ दङ बा रेट अफ इंटरेस्ट बा रिटर्न गोबां मानि मान हेबा लिक्विड फान्ड के नरक बुंबाय न बुजि मान खना बो लं टार्म याखबा जरा गोबां मानि बागैया नों इच्छा हंके मनो जरा गोबां मान बागै तनि मानो तो फानो लिक्विड फान्ड नि मैच्योरिटी नि जरांखा 91 डेज माने 91 दिन खेनो ओ लिक्विड फान्ड तामंगि थां मैच्योरिटी थां माने नों तिनि रां दाखा 91 दिन बिसंग नों रां नों माकारि नाय माने नों तिनि रां दामा यागला इच्छा हंके नों एक सप्ताहनि परे माने 7 दिन परे 10 दिन परे जेफ्रोपा नों रां कारि मानो हंका नों समय प्रश्न फाय मानो बा सोंगासे मानो तिनि रां दाखांका आं खाना कारि दे मानो सा हंका अ लिक्विड फान्ड महायबो खायमान माने नों तिनि रां दाखा इच्छा हंका खाना बकारि मानो टाइनसनि कारि मानो फियाबा 7 दिन बिसंग जदि नों रां कारि खांके बंनो किसिसा परिमाण बंनो किसिसा नों एक्जिट लट मारनाय ताको माने आबो तांग हिमाले सप्ताह कायसे बिसंग कारि खांके किसिसा मारो फियाबा 7 दिन पारङै थांगांके 91 दिन नि बिसंग नों जेफ्रुफानो लिक्विड फान्ड रां इनभेस्ट खायमान यागलो नों रां कारि माने रिडीम खायमाने मता वरप संगासे मानो 91 दिन कायमान यागलो आं जरि रां कारि हांके आनि रां तामु थानाय हंका रां कुसपानैया अबनि मैच्योरिटी हांके 91 दिन नो फियाबा कोनो कारणे नों 91 दिन नि बिसंग निनि रां न कारिया बा कारि मानलिया हांके उ जे फान्ड मैनेजर जों तो सायमानो म्यूचुअल फान्ड खरसा फान्ड मैनेजर चंजाक दंगो तो ओ फान्ड मैनेजर निनि रां न कारि ओइ प्रत्येकैसा लिक्विड फान्ड रां इनभेस्ट खायरु माने नों 91 दिन बिसंग रां कारिया फान्ड निनि रां कोनो लस थाना करि नों रां कारिया के म्यूचुअल फान्ड मैनेजर न रां कारि उन्याय तेकैसा लिक्विड फान्ड 91 दिन नि बागै ब रां इनभेस्ट खायरु अरन रनो कक थासे सायना मसंगो भिडिअ नि पुइला फायसंग नरनो आं सायरका अरो इनभेस्ट खाके हांके लस थाने याखबा नि रां लस ननेता चान्स बेलानो कम तांग हिमाले ओ म्यूचुअल फान्ड कंपनी गवर्नमेंट नि बॉन्ड्स रगो गवर्नमेंट नि सिक्युरिटीज रगो याखबा कुनो फाइनेंशियल इंस्टीट्यूशन रगो बरो इनभेस्ट खायो अरो डायरेक्ट मार्केट बाय माने अरो डायरेक्ट शेयर मार्केट बाय कुनो लिंक रैताको आबन बागै प्राइस साना थांगा अब डेट फान्ड हायनो आम हाय जागारो न आम हाय गवर्नमेंट सेक्टर रगो अमो इनभेस्ट खायमा बागै नै कायसा फिक्स रिटर्न मानि मामताको आबन बागै अब बेलायनो सेफ्टी म्यूचुअल फान्ड बिसंग खबजागो ताको गताबो कक गांके आसु कम बिसंग रां कारि खांके और बुसु जति इंटरेस्ट मानि मान बुसु जति बरो रिटर्न जों मानि मानो जों सायमानो सरकारी बैंक नि याखबा कोनो प्राइवेट सेक्टर नि बैंक रगो जों सेविंग्स रगो तन खांके पर ईयर
3-4% जों रिटार्न बा इंटरेस्ट मान ताको फियाबा आबो जों सलायके हांके अरनुक जागो एफडी याकबे सेविंग्स नि साइ अरते किचे बिसि रिटार्न माने चान्स दङ ताको बुसुंमानाबो साना थांगा हांके ताबो 6 नि सिमि 8% जरति अरनों मानानि चान्स दङ रिटार्न हनके अल लिक्विड फाइनान बेलानि सामानि को हनके अरनों जेफ्रुपना रां इनभेस्ट खायमानो सप्तागासिन उलो बा सगां किसासा चार्ज रुए नों जेफ्रुपानो अने रांनो कारिबो मानो ताको गनंनो तो साकानो 91 दिन बिसिङनो अ जे लिक्विड फानि रां मेचुइ रों थांगो ताको हनके ताव नरबाय सलायनो मुसमान ककमो हाय ब बररक अर रां दायमान ब बररक अर रां दाखेचा रमनि नों ताबो नक तांनाय नक तांना हतो रां किछि मिसे नांगो रमनि नों नक तांना बागै बेंकनि 5 लाख रां काननि वानसुगा कारिबो नाखा बा लोन नाखा ताको लोन नाफानो रां नों याको तो याको आ रां बेंकनो तंगि तंगो हनके कोन कारणे नों नक तांना फानो स्टार्ट खायमें तंखा कायसा केबो मुङा चाइनाय अ मास सुरु खायना तमनबा नों वानसुका आं ताइ 4 मास परे 5 मास परे आनि नकनो आं सुरु खायनाय नक तांनानि सुरु खायनाय ताको गनिनि ओ रां तो बेंको हानि क्लाइ तंखा ब्लेना कुन रिटार्न बो मालिया कुन इंटरेस्ट बो मालिया गा आ रां नो नों जेहेतु अर 91 दिन बिसिङनो अर माने नन मेचुरि रो नों अ रां नो पूरा रां दे फान ताको 5 लाख नि बिसि नों 2.5 लाख रां 50% रां निनि ओ लिक्विड फानो रां इनभेस्ट खायरमानो आर 91 दिन काइ फानो काय सान संगफा नों जेफ्रु नांग अ रां नो कारिरि मानो कारिनि निनि सामगो फांग मानो आरो नेबो किसा रां नों खसे तुइ फाइमानो इंटरेस्ट हिसेबे हंका खा खलायो लिक्विड फानो तुइ नाय नंनि बुजिमान ते किचा फायखना हनै फायांग बाबा बुजियांग बा तला कमेन्ट्स खादि सुइदि ताइ ताम खाके सानो आपतिर बन आनन आइडिया रिमानो न ताउसो जरा भिडियो नायै किसा सापा नंग बगे हेल्पफुल हंगबा भिडियो न लाइक खादि ताइ शेयर खादि बयबो सायमानथों न ताइ ते किसा कताल भिडियो न मालाय फिनै अक्क ग्रुइनो आं तिनिन बागै आं भिडियो न अरन पाइरखा मालाय फिनै हामबाय।